बर' निउज इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं बिजिर नार्जारिया। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ भारतारि माहारि क्रिकेट टीमा दिनै पाकिस्तान क्रिकेट टीमनि हेंथायै गेलेगोन। दिनैनि जानो गोनां आईसीसी 2020 क्रिकेट वर्ल्ड काप ग्रुप 2आव दावहाया फाइनालनिख्रुइबो देरसिन जागोन होनना सानना लानाय जादों। मानोना सुथुर हादर भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गोख्रों जुजिलायनाय जागोन। मोनाबिलिनि 7:30 रिंगा जानाय लोगो लोगोनो नुनो मोनगोन दरनै हादरनि गेलेमु दावहाखौ। बे खेलायाव भारतनि बेस्ट प्लेयार विराट कोहली, केएल राहुल, रवीन्द्र जाडेजा, जसप्रीत बुमराह, शार्दुल ठाकुर आरो पाकिस्ताननिफ्राय बाबर आजम, हासान आलीनि जादुखौ नुनो मोनगोन। नेनानै थादोनि बे समखौ सोर देरहासारगोन बेनि फिथाइखौ। बर' लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननो आगु फोरोंथाय बादा। बिजनी महकुमानि सिङाव बिटिआर गोरोबथानि दफा 10.2 बायदियै बर' लाइमोनफोरखौ आर्मी, पेरामिलिटारि फर्सेस, पुलिसाव सोसननायनि रादाय बायदियै प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं रेलीआ बिजनीनि सिलबारि गेलेग्रा फोथार, बर' बाजार आरो नौदारि फोथार, थुरिबारि, उलुबारियाव थांनाय 5 अक्ट'बरनिफ्राय सोलिगासिनो दं। बेवहाय बर' लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनो फोरोंथाय होगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। जाख्ल'नाय आरो दोहोन दाबि खालामनायनि सायाव गोख्रों जादों आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। गावनि मुङै सोरबा नैथि थामथि सुबुङा अफिस, कर्ट कासारि, जायखिजाया थासारि एबा हानजानि मुङै रां बिनाय एबा दाबिनाय सोमजियोबा, लोगोसे हेफाजाबनि मुङाव रां बियोब्ला मन्थ्रि बिथाङा गावनो खौरां हरनो रायजो राजाफोरनिसिम उदाङै हांख्रायदों आरो बिनि थाखाय वाट्सएप नाम्बाराव मेसेज खालामनो बे समाव फेसबुकनि जोहै फोसावदों। 8761968894 बे नाम्बाराव मेसेज खालामनो आरो फोरमायनो मन्थ्रि बिथाङा खावलायदों। एनडिएफबिआ 4 लाखनि थाखायसो नांबोदोंमोन होनना खौरां बिजोङाव बुंनाय बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारीनि सायाव बारग' एनडिएफबि अफ्रि दैमारनि गोबां गोनांथार सोंनाय आरो फिननाय। एनडिएफबिखौ सोखावदों बुंनायनि सायाव आरो 4 लाखनि थाखायसो नांबोदोंमोननि सायाव अफ्रिनि बिबुंथि गबिन्द बसुमतारीनिसिम। माब्रैनि आफादखौ सोर सोखावदों? नों सोखावदों ना आं सोखावदों ना गथ'फोरा सोखावदों? फाग्ला खोथा होनो बेखौ सोरबा गबिन्दबो नङा, मिथिबाय, सोरबाया रन्जन दैमारियाबो नङा, सोरबा धीरेन बर' नङा। बावहाय लिडारफोरखौ बुंनांगौ दरखार गैया, मिथिबाय। इन्डिया गभर्नमेन्टआनो बेखौ पलिसि दङ बिदि सोखावनो हानायनि, मिथिबाय। बिसोरा दिनैहाय लाब जादों, बेनिफिट जादों। सोरबा गभर्नमेन्टआ सोरबा सरकारा लाब जादों। नों आंहा जेबो बेनिफिट गैया, मिथिबाय, जेबो लाब जायाखै। एनडिएफबि हिसाबै नोंबो लाब जायाखै, आंबो लाब जायाखै। बावहाय सोरबा गथ'फोरखौ दाय होबा जानाय नङा। गथ'फोरा दिनै सोखावदों नामा? सोखावनो होननानै सोखावदों नामा बिसोरो? आं बेखौसो सोंनो लुबैदों नोंनाव। एनडिएफबि गथ'फोरा, सोद्रोमाफोरा माबोरै सोखावदों होननानै बुंदों? बिनि मा फोरमान दं नोंनावहाय? खालामदों, धेमालि सेक्रिफाइस खालामाखै बिबो। बेनि सेक्रिफाइसखौ जों सनमान होयो। खिन्थु बिनि खोथा बुंनाया मा? जों बिनि 4 लाखनि थाखाय एफाराब जों थैथाबदोंमोन नामा? एफाराब थैथाबनाय थिगासे जों 4 लाखनि थाखाय थैथाबदोंब्ला, खिन्थु मा होननानै बुङो? बै पाब्लिकफोरा दिनैहाय सानसे समाव 97नि बाथ्राखौ होनगोन आं। 97आव सासे पाब्लिकआ बाक्सानि जादों बे जाथाया। बाक्सायाव सासे उत्तर गलबेरा होनाय गामियावहाय सासे लक्षी होननाय सासे दङ पाब्लिक। बिनि आथिंखौ नोंथाङा थांनानै नाहै, नों नुहैगोन गाजोलजों दोजादों। हयथ'बा नों नुवाखै जानो हागौ बेखौ। आं नुबोदों बिनि आथिङा मा अबस्था। न'आव थानो हायि जादों बियो आफादनि खामानि मावनानै। खिन्थु दिनै बियो मा मोनदों? आं एगजामपोल बेखौल' होदों। आरो बेफोरबायदि गोबां बर' रायजो राजाफोर दङ। बिसोरो मा मोनदों? पाब्लिकफोरा नों जेराव थानाय समावहाय माइरं बानानै हैदों रायजो राजाफ्रा। नों जायनि न'आव ओंखाम जाफैदों बेफोरो बुख्रेब जादों। बिसोरो 4 लाख मोनदों ना माबा मोनसे मोनफेरदों? सोरबाया स्टुडेन्टफोरानो स्कुलाव थांनो हाद्लायि जादों बुजानायनि सर्टआवहाय, बा सोरबा गोबाङानो बुजादों। वाट्सएपआ माखासे साननि थाखाय बन्द जानो हासिगौ। खौरांनि बायदिब्ला 9 साननि उनाव साननैसो मबाइलफोराव बन्द जानो हासिगौ वाट्सएप एपआ। गासैबो एपआनो जौगाहोनायनि थाखाय सम सम आपडेट खालामबाय थायो। वाट्सएप एपआबो बेखौ मोजां बाहायनो हानायनि थाखाय सम सम आपडेट खालामो। बेखायनो बे बारावबो गोदान आपडेट फैदों। जाय आपडेटनि उनाव बुहुमनि मोनसे मोजां मोनजानाय समाज बिजोङा साननैसो मबाइलाव बन्द जानो हागौ। दासिम बे बिथिङाव वाट्सएप एपनि फारसेनिफ्राय मोनसे फारिलाइ फोसावदों। जाय फारिलाइयाव बैफोर मबाइलनि मुंफोरा दं। जाय आपडेटनि गेजेरजों बैफोर मबाइलफोराव वाट्सएप एपआ बाहायजानाय नङा।
बेनि थाखाय WhatsApp एबा सम थिखानानै होदों 1 नभेम्बर 2021 अक्ट'खौ। बेनि थाखाय गेजेराव आरो 9 सानल'सै। खौरां मोननाय बायदियै 1 नभेम्बरनिफ्राय एन्ड्रइड 4.0.3 एबा बेनिख्रुइ खम OS आव खामानि जानाय नङा। iOS 9 एबा गोबां गोजाम एपेल आइफनावबो बाहायनो हानाय नङा WhatsApp एपखौ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे उननि समाव गोदान रादाब मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।